32 बोसोर सम मोदैबारि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादाव नोंथाङा खामानि मावबाय बे खामानि मावनायनि मोनदांथि आरो लोगोसेनो दा बावैसो नोंथाङा मोदैबारि VCDC आवहाय चेयारमेन मासिखौहाय मोननो हाबाय दा बेनि गेजेरावहाय नोंथाङा माबायदि मोनदांथि मोनदों गोलाव सम एबसुआव खामानि मावनाय आरो दा चेयारमेन मासि मोननानै गिबि गिबियावनो रिपाब्लिक निउस निसिम आंनि गोरबो गोसोनिफ्राय साबायखर बावबाय लोगोसे नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो आं गिबियाव 1989 मायथाइयाव मोदैबारि दख'ना बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जादोंमोन बे जाय समाव आं गाहाय नेहाथारि जादोंमोन बे समाव जोंनि मोदैबारि ओनसोलाव दा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन बेवहाय जोबोद जोंनि ओनसोलाबो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन जों गोख्रोङै आरो बेवहाय 1989 मायथाइयाव जोंनि ओनसोला सावग्लुंजादोंमोन गुबुन हारिजों लोगोसे आरो जोंनि मोदैबारि दख'नानि सिङाव जों साबा सुबुंखौ जों खोमाना लानो गोनां जादोंमोन दा आं बेनि उनाव दा सोमावसारनायाव आं सासे दैदेनगिरि हिसाबै गोख्रोङै बाहागो लादोंमोन लोगोसे बै समनिफ्राय आं दासिम 2020 मायथाइसिम आं दख'ना आफादनि बिबान लानानै खामानि मावदों आं गेजेराव 2009 आरो 10 मायथाइयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं लोगो थुनलाइयारि नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बे समनिफ्राय आं दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा दं आरो मोदैबारि दख'ना बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि हिसाबै आं दासिमबो खामानि मावना दंमोन खिन्थु दा बावै 2020 मायथाइयाव जा बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंहा इलेक्सन जाबाय इलेक्सन जानायनि उनाव जा UPPL हान्जाया बिटिआर आव मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै दा बिटिआरखौ सालायबाय थादों बे सालायनायाव जोंनि जा मोदैबारि दख'ना बर' फरायसा आफादा आंखौ बोसोनगिरि बिबाननिफ्राय रिलिज होनानै आंखौ UPPL हान्जायाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना आंखौ दैथायहरबाय जोंनि UPPL हान्जानिफ्रायबो जिल्ला आफाद आरो ब्लक आफादा आंखौ मोदैबारि VCDCखौ सालायनो थाखाय आंनो चेयारमेननि बिबानखौ होदों आरो बेवहाय आंहा मोनसे गोजोननाय दं दाबो बिबान मोननायनि उनावबो मोनसे गोजोननाय दं जाहाथे आं इयुनाव जाहाथे जोंनि मोदैबारि ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावनो हायो आरो बेवहाय जाहाथे जाति बर्न जेबो जोंहा बेरे बेजे गैयालासेनो जों मोदैबारि VCDCआव जेसेबां हारिनि मानसिफोर दं गासैबो हारिनि जानानै आं जौगाखांनाय खामानिखौ मावहोनानै आं बिबान लादों आरो बेवहाय गासैबो रायजो राजानो आंखौ मदद होनानै आं सानदों दिनैहाय मोदैबारि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुं मेलनि गेजेरजों नोंथांखौहाय माने बिदाय होबाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि मेलनि गेजेरजों दा बेयाव बे समावहाय नोंथाङाहाय माबायदि सानखांनाय मोनदों आंखौ दिनै दख'ना आफादा आंखौ बिबाननिफ्राय आंखौ दोनथ'होदोंब्लाबो खिन्थु आंनि गोसोआ दासिमबो आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बिबान बा आंनि मोदैबारि दख'ना आफादनि जा मावनांगौ सासे बिबानगिरि हिसाबै आंनि गोसोआ दाबो दोरोदनानै फैयाखै आंनि गोसोआ दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसेनो दङ आं बिबानाव फैदोंब्लाबो खिन्थु इयुनावबो आं सासे VCDCनि चेयारमेन जादोंब्लाबो आंनि जा मावनांगौ बिबान बे जोंनि ओनसोलनि थाखायनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंनो ज' जानानै आं ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ जों मावलांगोन होननानै सानदों बिथाङा दासिमबो सहैयाखै जायफोर गामियाव नोंथांमोनखौ आङो बेखौनो खावलायगोन नोंथांमोना बेफोरखौ थिग खालामनानै दोन जोङो बेखौहाय डाइरेक्टलि जों बिथांनो होगोन आरो नोंथांमोनाबो रेडि खालामनानै लानांगौ आरो बिथाङा अलरेडि गामि गामि थांबाय थादों आरो बे नोंथांमोननि गामियावबो सहैगोन आरो नोंथांमोननि गामियावबो थांनानै जेफोर खामानि मावथारनो गोनां दङ दा बेफोरनि सायाव बिथाङा माबाखौ